Bah, महारानिया bah, जाखां लोंखां आरामसे न'आव हाबना दङलै। इसेबां आजादि आंनि न'आव थानानै। र' नोंखौ मायबा नङा मायबा मोनसे खामानि थिननि र' एसे गोरा खामानिखौनो थिनोसै आं रखर। बनखौबोथ' भर्ति खालामना दोनबायानो। बुंना दंजोबो ओमफ्राय मा खामानि जेनेबा मा खस्थ' खामानि दंबावो। सालारि औवा दाना लाबोनो होनि र' बेखौ एकदमबारे 20 दालसो। मैनास्रि ओजों फैलाय। मा न' सिङाव हाबना दङलै हा? जाखांनानै न' सिङाव थाङो नामा? ओजों फै। मायोमोन आयै? जेबो खामानि गैयैखाय आं ओरैनो दसे उन्दुहैथ'दोंमोन। माबा औवा नांगौ जादोंलै। थांनाय 20 दालसो औवा दाना लाबो। औवा दाननांगौ? आङो? नोंखौ बुङा सोरखौथ' बुंगोन दे आङो? सोर मोदायखौ बुंगोन आङो? आं औवा नांगौ जादों आंनो। औवा मा खालामनो नागिरदों आयै? मा उल्थां फाल्थां सोंबाय थायोलै? नांगौ जादों नालाय नांगौ आरो। बादों नामा हा? जानोखौबा हले बाया। बायाखै दे आयै। र' दानना लाबोनि र'। 20 दाल नांगौ ना? र' आं दानना लाबोनि। जेनेबा ओमफ्राय नोङो मा औवा सानना लादों हा? औवा सेरे नङा होनबा आयै? नों ओमफ्राय खिन्थानाय हा? औवा सेरे दाननांगौ होननानै? आंनो औवा सेरेनि जेबो गोनांथि गैया। आंनो नांगौ बुरखा औवा। मा? ओमफ्राय खै दाल नांगौ होनदोंमोन आयै? 20 दाल। 20 20 दाल औवा बुरखा एसेबां गिदिर औवाखौ आं 20 दाल मानि दानना लाफैनो हानाय नङा खोमालै आयै। एसेबां 20 दाल मानि हानाय नङा आं दाननो। जेनेबा औवा सिरिया एसे बेलेग ना। दा आरो औवा बुरखाया गिदिर जायोना। जानोखोबा हले हायो। जों माथो आगोललाय नोंसोरबायदि बैसोआव बेसेबा दानोमोन हा? गथ'क मा मावामोन जोंफोरो? नोंसोरो आरो 20 दाल औवाखौनो दानना लाफैनो हाया? माने आयै आङो औवाखौनो दानफेराखै। दानफेराबानो नोङो दाननो मोना नामा? दाननो होदों दानहैथां। मा उल्थां फाल्थां सोंबाय थायोहाय? आसलमथे जानोखोबा हले बाया। खामानिफोरखौ मानो मावनो बायो हा? बेनिखायनोथ' आं सानफ्रोमबो बुंबाय थायोलै मानो हाबा जाफैनायमोन जबरदस्तियै? मानो खामानिफोरखौ मावनो हायाबा मानो? मा हाबा जानायखौ ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा नोङो हा? बेनिखायनो हाबाफोरखौ सानै हयै जानांगौ। बेखौ हाया माखौ हागौ नोङो? माथो जेबोखौनो हाया। दाखालि दंग साननो होबाय बेखौबो हाया। बन दाननो होबाय बेखौबो हाया। दा नै औवाखौबो हायानो। आं गोख्रै दाना लाबोथां। 20 दाल नांगौ आंनो 20 दाल दिनैनो। 20 दाल मानि औवा? आं बोरै दाननो हानो दे? आं दिनैसिम फांसे औवाखौनो दानफेराखै। औवा सेरेबा बेलेगमोन देनाय फिसा दाननो हागौमोन। नाथाय 20 दाल मानि औवा दाननानै लाबोनांगौ। दाननायाथ' दाननाय आरो लाबोनांगोनबो। आंखौ मानो बेफोरबायदि साजा होगासिनो बिसोरो? मा मोनदों आंखौ एसेबां साजा होनानै? आंखौ सैमा बायदि बाहायमारो बिसोरो। आं बोरै दाननो दे एसेबां 20 दाल मानि? आं दा मा खालामनो? आंखौ मानो एथ'ग्राब अयथासार खालामारो बिसोरो? आंनि फारसे एसेबो मानो अननाय गैमारा? मा गथ' गोरलै नामा नोंलाय? माखौ गाबबाय थादों नोंहालाय? मा जादों? गप्ता आंखौ आइया औवा बुरखा 20 दाल दाना लाबोनो होदों। आं दिनैसिम औवाखौनो दानफेराखै। औवा सेरे फिसाखौ दानफेरदों थेवब्लाबो एसेबां गिदिर औवाखौ दानफेराखै आं। माने औवा दाननो होनायनि थाखायनो गाबदों आरो नोङो हा? नङा गप्ता, एसेबां 20 दाल मानि औवा दाननाया सहस नङा। मानो सहस नङा जानो बेलाय? थां दानना लायदो। 20 दाल औवा दाननायालाय मा बेलाय दसेनो जागोन। थौ नोंबो। मा होनदों? आंखौ लिंदों नोङो औवा दाननो? फाग्लिसो जाखो ना मासो जाखोलै? आं औवा दाननो हा? आरो नोङो आंखौ औवा दाननो लिंदों? आइया जुदि आंखौ दाननो थिननायमोनबा आं दानगौमोन। दा आइया नोंखौसो थिनदों, आंखौथ' दाननो थिनाखैना।
थौना थेवब्लाबो गबदा आं एसेबां 20 दाल मानि दाननो हानाय नङा आखाइया साजोबगोन थिफुजोबगोन बन दाननानै आखाइ थिफुनायानो आंनिया मोजां जायाखै बे पाउडारफोरखौ फोनना लानो हाया जानाय थावफोरखौ हामगोन खोमा थां दानैदो माखौथ' बेरग' नायबाय थाखोब्रा लाब गैया गाबना नोङो हाबा जाबाय नालाय खामानिखौलाय मावखानांगोन आरो आइया बुंबाय थाखायो माथो नोंखौलाय एसेबां जुदि खामानि मावनो बायोमोनबा मानोथ' जबरदस्ति हाबा जाफैनाय होननानै सानफ्रोमबो बुङो माथो दा नोङो हाबा जाबाय नालाय नों मावखानांगोन बिहाव बिखुनजोनि खोथा हौवानि खोथाथ' नों मानिखानांगोन ना अरे थांदो माखौ मा गाबबाय थाखो आइया गथ' गोरलैफोराबो गाबनाय नङालै नों साला 20 दाल औवा दाननो होनायल'खौनो नों गाबदों माबायसि हिनजावलै नोंलाय महरावबो गैया खामानियावबो गैया माने जेथिंबो गैया नोंहा थै दानियाबा नोङो 20 दाल औवा दाननाया सहस नङा आंबो मोनथिगौ थै साला माने आङो आसरित जादों टिल्लुआलाय आंखौ फसायखुमायो ना मायोहाय माथो फनखौनो हरबाय थायो मेसेजखौनो हरबाय थायो जायबा मानसिखौ फसायो बा गोसथोनो लुबैयो बिनिसो फन SMS हरबाय थायो आं बायसिखौलाय आरो अबाव फसायनो दे आं एसेबां गोरिब न'खरनि फिसाजो बेबो आंनि आदाया बिसानि न'आव दाहोना थाहैदों आंखौलाय अबाव मोजां मोनोलै खाफाल नांगौलै बिजुलि नों बेफोरखौ सानना लाब गैया ओरैनो खालामदो आरोहाय आंबो बेखौनो मा सानला बायदों आं बायसिखौ आरो बियो मोजां मोनो आरो सानबाथाय आरो एसे फसायनाय बायसिबो मोनो माने रायज्लायनायावबो एसे हमनो हादों आङो नाथाय आरो आं सानो जायबा मानसिया गावसानियाव दाहोना थाहैदों बै दाहोनानि बिनानावखौनो मोजां मोनो आरो बियो बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया आरो आंहा एसेबांबो खाफाल गैया एसेबां धोनि न'खरनि सेंग्राया आंखौ मोजां मोनो खाफाल गैयालै आगोलो आंनिया एक्सफोराबो गैजा रोङि गोजां मोनहांबायसि जोंफोरबायसिसोमोन आंथ' टिल्लुनिख्रुइ बिनि न'खौसो बांसिन फसायद्रायदों ओरैबायदि गिदिर गोलाव आयु एसेबां समायना बिसोर गामियाव बेफोरबायदि न'आनो गैया बिसोर गामि मा जोंनि एरियायावनो बेफोरबायदि न' गैया एसेबां मोजां बा गास टिल्लुआ जुदि आंखौ फसायमारनायमोनबा आंखौ मोजां मोनोमोनबा आं लागौमोनहाय अबाव मोजां मोनोलै आंखौलाय हे इसोर टिल्लुआ जुदि आंखौ मोजां मोनो दे बियो जुदि मोजां मोनोबा आंखौ खुसि मिनि थांगोन आं बेजों आरो बुंनो थाङोबा आं बिनि न'खौल' फसायाखै दिनै टिल्लुखौबो फसायदों जेनेबा जोंफोरखौ गोरिबबाबो मुगैयाखै जोंफोरखौ ओरैबायदि केयार खालामदों आयु माने दिल खुस होदिया एसेबां धोनि मानसि जोंफोरबायदि गोरिबखौनो ओरैबायदि केयार खालामखादों आयु बेनि थाखायनोथ' आं टिल्लुखौ जोबोद मोजां मोनदों आं बेफोरबायदि सानाखैमोन आंलाय आदाखौ सैमा बायदि बाहायो सानोमोन नांगौ आंनो दा टिल्लुखौ नांगौ आरो बियो आंखौ दाखालिनिफ्रायनो फन हरगासिनो दिनै बेजों रायज्लायनाया सप्तासेयानो जाबाय रायज्लायदाव गोसोआसो आंनिया बिनिथिंजाय थांगासिनो नाथाय आं हारसिं गोसोथोबालाय मा जानो मालाय बिना दंखायो खोमा गार्लफ्रेन्ड थानानैलाय आंखौलाय मानो मोजां मोनो दे बियो आरो आं एसेबांबो समायना नङा जे बियो गार्लफ्रेन्डखौ नागारनानै आंखौ लानो गायदाबो थौ जोंना बैथिंजाय थाबायनो थांनाय सेंग्राफोर नुगोन खोमा नोंनियाबा खालि सेंग्रा नायनायल'थार दा आं नोंखौ बुंबाय थाखायो माथो सिगाङावनो BA MA फरायग्रोना ला बिनि उनावसो मोजां मोननायनि खोथा गोसथोनायनि खोथा सान नोङो गथ' मिथिबाय आंनि थाखाय नङालै गायदाबो नोंनि थाखायसो बै दाख्लै नोंखौ फसायनाय सेंग्राया बेखौसो एकदम नायनो लुबैसोबावबाय आं खर' होनना बुं नों सखा साल्ला आंलाय बे लिंकिखि सेंग्राखौलाय मानो गोसथोलाबायनोब्रा आरे आब' नों जाम्बिलै मोजांसो नोङो गोरलै सेंग्रा मोनगोन नाङालै आंनो आरो दे आं गोसथोबायानो दे जेनेबा आं ओरैनो खोथाखौसो बुंदों दे आंथ' गोसथोखायाबो नाङाबो दे जेनेबा आं बै सेंग्राखौ मोजां मोनबायानो दे ओमफ्राय हाबाबो जाबाय दा आरो हाजारबाबो आंखौ सिख्ला बायसानो नुयोना
बेनिखायनो बै सेंग्राया आंखौ सिख्ला नुनायखाय बियो गोसोथोनो लुबैयो। जेब्ला आं बेजों हाबा जागोन ना, ओमफ्राय बिनि उनाव बिनि बैसोआ जेब्ला 25 बोसोर जागोन, अब्लानियाथ' आंना बैसोआ 40 बोसोर जाहैगोन। होमबानिया आंखौ बुरैरै राग'नायनाय नुगोन, ओमफ्रायथ' बियो 25 बोसोरनि सेंग्रा जांगिलायैनो थाबाय थागोन। होमबानियाथ' बियो सिख्ला गोरलै गोसोथोनो लुबैफिनगोनलै। साफा साफा सिख्ला नुबाथाय गोसोखौ हमथानोनो हानाय नङा। ओमफ्राय उनाव आंखौसो तालाक होसिगोन नामा? जेनेबा फाथैलाय बिसिसिगोन। सिउरखा बे बाथ्राया आंनिबा। सिख्ला गोरलै गोरलै साफा साफा नुबाथ' गोसोआ एसेबाबो फिस्लायखागोनना बिनिया। बेनिखायनो आं बांद्राय उन्दै सेंग्राफोरजों मालाबाबो हाबा जाया रखर। अबावबा उनाव बुरैरै राग'नायनाय होननानै बासि जानानै एकदम होखारजाजागोनसो आं। बेनिखायनो नाङा आंनो। 22 बोसोरसे बोसोरनि उन्दैया एसे बेलेग। बिदि होननानै 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर गाहामहालागि उन्दैजों थांबाथाय उनाव दिगदार जाहैगोन बायदि मोनोलै आङो सकागै। बेनिखायनो नेभार आंनो नाङा। नंगौबो जानो हागौ दे। थेवब्लाबोथ' बयबो बेफोरबायदि नङा खोमा दां माने बयबोथ' बेफोरबायदि नङाबो जानो हागौ देनाय जायाबो जानो हागौ। थेवब्लाबो गिनाय मोनोलै आं नुबायबो नालाय आं बेफोरबायदि केस। बेफोरबायदि केस नुबोबाय आरो नोङो? नुलाया होमबा बे गायदेया मा नुवाखै बे जिउआव? सोरखौबाथ' एकदम 3 4 लागै हौवा जनाय नुदों आं। आरो हौवाफोरखौबो बुंला दे, बुंबाथाय एकदम हर जालायलांगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। एकदम गुसुंद्राय जाबाय दे दिनै। नोंथांमोना गाज्रि मोना। डाइरेक्ट गरमथार दिनै थानोनो हायाखै आङो। हाव एकदम फेनबो लानो हायाना। दसे उनाव फिटसो जासिगोन खोमा आं। ओरैबायदि गरम मोनबाय लोगोफोर। दे होमबा लोगोफोर गाबोन जुदि एसे बोथोरफोरा मोजां जायोबा बा जेबो प्रब्लेम जायाबा लाबोसिगोन दे। प्रब्लेमानो जोबालै मालाबा एबा गाज्रि जायो, मालाबा बेमार जायो, मालाबा गरमबा गरमद्राय जायो, मालाबा आरो अखा हानानै लाइन फैया जाना थायो। मा बुंबावनो। दे लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो। थाथ'लायदो होमबा लोगोफोर। आया